मानास दखरा बाथौ थानसालिनिफ्राय नै जोंहा बाथौ फुजाखौ फालिबाय आरोना दायो बर' हारिमु हानजा सुरनो थांनो ओंखारदों। हानजा सुरनायखौ दायो जागायनो सानदों आरो बे हानजा सुरनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव आरो बाथौआरिफोरनि गेजेराव आरो गासै मुलुगनि सुबुंनि गेजेराव जाहाथे गोजोना अराय गोजोरै थाबाय थायो आरो बे बाथौ जिथु धोरोम बाथौ धोरोमा जाहाथे जोंनि बे मुलुगाव गोसारनानै बयबो गनायथावै बियो गोसारलाङो आरो बेबायदिनो जाहाथे बयबो बेखौ गनायो आरो बयबो मिथियो बे गोथार बाथौ साना दिनै 2017 मायथाइनिफ्राय सोरखारजों गनायथि जानानै दिनै फोसावनाय जाबाय सरकाराबो बे बर'फोरनि थाखाय बे मोनसे साना गोथार सान आरो बे गोथार सानखौ बाथौआरिफ्रा बे मागो दाननि नैथि मंगलबारखौ जेब्लाबो फालिबाय थागोन आरो बे अराय फालिलांबाय थानो हागोन बेखौनो थांखिनानै दिनै बयबो जाहाथे मिथियो बेखौ थांखिनानै बे हानजा हारिमु हानजा सुरनाया जागायलांबाय आरोना। Dengan जागायबाय गथ'के बयखौबो फारि फारि थांबाय खालामनाय जाबाय हालांनाङा दा खुलुमफैनो हागोन दायो खुलुमनाय हाबाफारिखौ बन्द' खालामथ' देवरिफोरखौ खावलायनाय खुलुमनाय हाबाफारिखौ जाहाथे बन्द' खालामथ'यो आरो बै गोजोन हानजा सुरनाय हाबाफारियाव जाहाथे बाहागो लायो जोंहा बेयो मोनाजासे थाबाय थागोन हरनि 8टासिमबाबो जोङो बै खुलुमनाय हाबाफारिखौ लाबाय थानो हागोन जोंहा दिनैनि थांखिया जाबाय हानजा सुरनाय बेनिखायनो हानजा सुरनायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय ओरै खावलायनाय थाबाय गले गले खावलायहरनाय जादों जोंनिफ्राय जाहाथे हानजा सुरनायाव बयबो अननानै बाहागो लायो मानो होनब्ला दिनैनि जा फोरबो बेनि थांखियानो जादों हानजा सुरनाय बेनिखायनो हानजा सुरनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लागोन होननानै गुरै खावलायनाय थाबाय। 시리 잡으시는 키냐?